으아, 우. ओइ माथो सनासो लायो हेलौ हेलौ फै जोंहा सुबुंखौथ' सखआव बेरायनो थांनि है मा बेरायलाबायनोब्रा फैसा गैयालै आंनाव थोद जाम्बा आंनाव दं फै बासोदोंमोनलै आङो थोद जाम्बा मा बानायनाय आंनि आखाइजों मम' दंनायखौ जानो लुबैयो नामा दिनैलाय मा एसे गोदै गोदै नों आंखौ खायदा बोराय बाहायनानैसो मुलि दिहुननो नागिराखैथ' दाख्लैदोसो मा रागा जोंदोंमोन नों आंखौ थोद माबार फै 15 मिनिटनि उनाव सफैयाबा अके बिदिब्ला आं दुगैनानै थांगासिनो दं दे सना दे लाखिथ' दे मा गोलोमदैब्रा मोनामगोनसो नामाब्रा आराम सिम्पु फुननानै दुगैलांसैलां न'आव दंना गैयाब्रा बिलाय दुगैलायदोंसो खोमा र' नोंखौ साला बेथा सेम्पुखौ खर'आव लुना होबाय थानो र' Ayah, मा पिम्पनियानो ओंखारला Oh my god Ayah, मा जामारदों आलु जोब्बायलाय मेगना Yes मा जामारदोंब्रा Uff Uff Ah Oh no Oh my god मा जाखो दिनै मा एसे पिम्पन ओंखारलाबायखो Uff Uff Hey Ah Aiday Aiday Ha Ah Oi, मा सिम्पु सुना दोन्दों नोंसोरो है
होद आसोला रागाव खरा थारलै थानांसिगोन फनखौनो हमा बे दाबो एथ' लेबेल जाबाय बे र' नोंखौ टाइमासो लेट जाबायलै बे आंना मार लेट जाथारबाय माथो रागाया जिबौ दं बायदि जाथारबायलै बेखौले ओइ निर बहा थांब्रा मासिया सिंगल ग्ल हरथारदों बेयाव फै दसे सादा जानो फैब्रा फै सोरखौ लोगो मोनोब्रा टाइमानो बे टाइमसो सोलिथारबाय आंना होद सोलाबथारालै आङो बेलेगाव थांथारनांगौ आंहा आसोलफोर थाथ'थ' खोमालै नोंसोरो ए र' नों बिदिब्ला दाख्लै सिख्ला लाना बेरायनायखौ नोंफानो खोन्थागोन र' नोंफानो जाबायलै नोंसोरजों मासे मेगन गोसाब्रा नोंसोरलाय दे मम्बरनो दासो गिदों आं नोंफाजों बुजानो नोंफाजों खाना बुजानो हा जिरायब्रा बेयाव जिराय आइया जिराय ओलै गोथाव मस्ला आराम गोथावनालै आराम गोथावना दे मम्बरनो टाइम गैथारा आंहा होद एफा आथुर नाजायो नामाब्रा गोथाव सादा जानो गोनाङाव सादाया बिदि आथुर नाजायो आराम साफा मस लानांगौरा मिथिबाय गोथावनो दे मम्बरनो डायलग मारिबाय थागोन बेयाव गैला आंना नै होद जालालै नोंजों हर गोथां गोब्राब जानोसै आं माथो दाबो सफैया बे सोरबा सिख्लाजोंसो लाइन मारिबोबाय खोमा नायलाय फनखौबो दैखाबावलाया नोंखाथारगौ बे देलै मम्बर हरदो जाबायब्रा लादो होद आसोलफोर आं थांसैलै दे आदा ओइ थांमारसै आं थांसै आं आथुर जालांसोखोलै मासिया आथुरब्रा बिलाय ए औ जागोनलै बेजोंबो हेलौ एथ' गोबाव नों दासो फन हमबावदों थांफिननोसै आं सना एथ' रागा जोंबाय नोङो मोनथारबाय आं दे मोनथारबाय नै 5 मिनिटनि उनाव मोनफैयाबा थांफिनमारनोसै आं र' दिनैबा हले पानिसमेन्ट मोनखाथारसिगोनलां हाब फाग्लायालाय माथो दाबो नेगासिनोलै बेबी थ' बेरायहैनोसै आयु एथ' रागा जोंबाय नों बेबी सना मिथिगौना आं बेसे गोबाव नेखो नोंखौ 3 आवार्स जाबाय आं नोंखौ नेनो मेंबाय बेबी सरि ना खिन्था नों आंनो मा जाहोननि थाखाय एथ' गोबाव नेहायानो आंखौ जाबाय दानाबा सादा जानायखौ बोरै खोन्थानोब्रा आंथ' सादा जानोसो लेट जाबाय आरो मा सानबाय थाखो सोरबा सिख्लाजों लाइन मारिना गोबाव जाबाखैथ'
ए सना आं बिदि नंथारा आं उन्दैनिफ्रायनो बिदि आखल सोलोंथाराखै खोनासंना आं लोगोफोरजों सादा जाबोनायसो एसे गोबाव जाबोदोंलै मा नों सादासो जाबोलायो सरिलै बेबे आं सप्तासेल'सो जादों सादा जानाया हाथाया आंना एम्फौ जादों बेखायसो जादोंमोन आङो सादाखौ अ माय गड एफा लेथ्रा आरो एफा बिस गोनांखौ जाबावो नों सरिलै बेबे आं नांगौबा गारफिनगोन दे अ माय गड सादा गारफिनबा गारफिन अके बेबी जागोन दे आं नोंखौ फोथायलायलांनो हाला माब्बार नों जलाय उथिलाय 50 बार खालामोब्लासो फोथायगोन आं बेबी बुंबायना आं गारगोन होननानै मा बार बानाय 1 2 3 ए मा जाखोलै बिसोरनालाय माबा मोनसे दाय मावखरदों बियो हाहा ब्रेकआप जागासिनोलै बिसोरनाबा दिनै हले लाइन नांगोन खोमा र' दिनै आंजों 26 27 मा बार बानाय लाइन नांसिगोन र' दिनै आंजों 30 ए लाइनसो मारदों माथो बिलाय आंनि जिबजोंलाय नोंखौ साला ओइ सेंग्रा आंनि बिबिजों मानो लाइन मारदोलै नोङो नोंनि हिनजावथ' नङा ना इयो नोंनि गार्लफ्रेन्डसो मा होनदोंलै नों सेंग्रा होमोरगोन ना माब्रा आंखौलाय मा होनदों मा होनदों अ सना नों आंखौ एथ' मोजां मोनमारो अ आंनि जिउ सना दे बेसेबां जाखोमोन बानायनांला दे बेबि थांसै थुदो हले नों सादा जानायखौ गारमारगोन ना औ बेबि फोथायला नामा नोङो बुंखाबायना आं गारगोन होननानै थुदो दानि मा होनदोंमोन? Hey?